जेब्लाबो खुगासिबाबो मोना जेब्लाबो गाबाबो मोना जुथा मोनसेखौनो दाबो होफैया अ आं मानो दुखुथिया जाखो आं मानो जेबो मोना जाखो नै नोंहालाय मा मोना जालायखो माथो नेवलाया फैसा राननानै होदोंबालाय नोंसोरनो बे नेवला होनाय फैसाजोंलाय माथोनो नेवलाया होदों आंनो 10,000ल' जुथानि दामा 20,000सो दालाय आंलाय 10,000खौलाय बहा मोनबावनांगौ जाखो आयै आबा 10,000 फैसा मोननायखौनो नों बिदि होनथारदों आबा 10,000खौनो गुबुन फिसाफोरा मोना 10,000ल'हाय थाइसे थाइनैखौनो बिमा बिफानिफ्रायबो सोरबा बिबाबो मोना गावबागाव खामायनानै आरजिनानैनो आगोर मोना जायो जायनि थाखाय न'आव फैनो लुगैबाबो खायसेया फैनो मोना उल्था बिमा बिफानोसो हरनांगौ जायो बेबो थोआ जाबावो गाव बिमा बिफानो हरनो थाखायनो गावनो जानो लोंनोफोरखौ खस्थ' खालामो गोजानाव थाहैनायफोरा नोंहा आरो 10,000 मोननायखौनो एफा बिदि आङो गोबावजोंसो बिदों जोनोमनिफ्राय फार्स्ट टाइम 20,000नि जुथा बिदों बेबो आङो आफा बायदिनाव जोनोम जानायखायसो ब्रा आं गुबुननि न'खराव जोनोम जानाय मोनब्ला बियाबो जानो हागौमोन ना नाथाय आङो आफा अमा राजानि फिसाला जानानै 20,000नि जुथा गानाबा बे 20,000नि खेबसेल' जुथा गाननायाव जेबो लस जायाब्रा बेखौ मालायजों दा रुजुले आयै मानो रुजुआहाय बे 10,000जोंनो नोंहा मा मोनो मा मोना बेवहाय हारसिं गोब्रामबाय थानांला नोङो थांदो फुजा नायदो 10,000ल' हामा बे 10,000खौनो बिदि सानथारबाय नोङो र' लायनि आं 5,000 आया आंनो 5,000 फैसा होनो नागिरदोंबाबो मानो गोजोननाय गैयाब्रा आंहालाय आरे 20,000नि जुथाथार नालाय 20,000निखौनो नांफिनगौ नङा होमबा देनाय बुंलाय नोंसोरना जुदि सना गोमायोबा रुफाजों बुरखायफिनगाबा खि मोजां मोनगोन नोंसोरो नङा होमबा थिग बेबायदिनो आंनि 20,000नि जुथा नालाय 20,000नि नांगौलै फैसाया 5,000खौनो लानानै थांदो मानसिनोलाय जेबोखौनो थोखाया माथो जेसेनो मोनो एसेबांनो नांगौ जायो दा बे 5,000खौनो लानानै गिदिंहैदो मा नांगौ मा नाङा बेजोंनो बायदो आच्छा बारो थाइमानि लारु थुबि क्या याद राखिगा मामि 5,000 फैसाखौनो लानानै थांनोसै आं बेखौनो सोरबाया मोनाखै जायहा मोनदों बिसोरा फैसानि भेलुआनो गैथारा मा जाबावगोन आंहाबो नै फुजा नायनो थांनांगौआ न'आवनो मानसिफोरानो जोबला माथो है थांबाय थालाहां फिसाफोरनि फुजा नायनायानो आंनि नायनाय हेलो हांग्रि सनाव मा खालामदों नोंलाय आंलाय मा खालामनो आरो आलासिफोर साफा सानै फैनायखौनो साहा फुदुंनानै होगासिनो आं आच्छा बारु थाइबानि लारु नोंजों फुजा बेरायनांगौआ एसे जारला जाबायना आं न'आव थांथ'नो हाथ'नाय नंला खोमालै नोंथ' मिथिखायो दा इलेक्सन देरहाखांनायनि उनाव आंहा बेसेबां दायथ' दङ दे मा खालामो खालामबाय थाबानो जाबाय दे ओमफ्राय माला फैबानो जाबाय दे होमबालाय नोंनो माबा मोनसे लानानै थांगोन आं जागोन दे आच्छा बारु थाइबानि लारु दरजा बुस्थुफोरा मा नांगौ मा नाङा लाखाजोब्बाय नङा होमबा गुमै लाजोब्बाय आरो माबाफोर नांबावगौबा बुंबानो जाबाय उनाव बिहरफिनगोन दे आं जागोन दे जायखिजाया आंनो टाइम मथे टाइम खुदुमनो होबाय थाबानो जाबाय दै दरजा गालि जागोन दे ओमफ्राय गुमै आं नोंजों बे सोरखियाव गाखोगौमोन सोरखियाव सोरबाफोर नुबा रावबो नुवा गुमै नों खुगायाव मास्क गाननानै लाबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु नों मोजां आयदाखौनो होबाय जायखिजाया बे गिफ्टफोरखौ गारियाव दोनहैनोसैथ' बेनि उनाव सोरखियाव गाखोहैनोसै आंबो सोरखियाव गाखोया बिराद गोबावथारसै बहा थांखोलै बे पुलिसालाय सार आंखौ नागिरदोंमोन बे मेडामनि बेगखौ गारियाव सोनानै दोनैलाय जों दसे बेरायहैनि सार नोंथाङा बिदि बेरायबा जेबो नङालै मिनिस्टार जाखो मा जाखो आंहाबो प्राइभेट लाइफ दङ ना मेडामनि बेगफोरखौ लानानै दोनै थां जागोन सार आरो नोंबो माबाफोर जाना लानोबा जाना लाबानो जाबाय जागोन सार दरजा गालि थौदो आच्छा जागोन दे नोंथां बे साननैसोनि गेजेरावनो गोदान प्रजेक्टखौ लागोन आं दे नाथाय जोंना दा सरकारा सोलायसिगोन ना बेनिखायनो एसे नेथ'नांगौबो गोनां जागोन हायोबा नोंथाङा मिटिंखौ एसे पस्टपन खालामबा मोजां जागोन खोमा आच्छा जागोन दे जागोन बिदिब्ला आङो गाबोन खोन्थाहरगोन दे दे होमबालाय दे जागोन दे गुड नाइट नोंथां गुड नाइट मा जालायखोलै हाफां फुजा थांनो ओंखारबाबो फन ओंखाम जाबाबो फन खिबाबो फन साहा लोंबाबो फन नोंहा आंनि थाखाय एसेबो साननाय गैथारा नामा मानो गैया जानांगौ जाखोब्रा हाफां होमबालाय माथो नोंलाय आंनो समखौनो होआ मा जालांखो नोङो मा जाखोब्रा आंलाय जेबोखौनो जायाखै बेनोथ' हिनजाव दङ हिनजावखौ फुजायाव लाबोथोंनांगौ दसे हिनजावजोंबो बेरायनांगौ गैया फेमिलि टाइम स्पेन्ड खालामनांगौ बेफोरबो गैया हाबा खालामनानै लाबोबाय बिहामजो महरै दोनबाय बिनि उनाव गथ' खांबाय बिमा जाबाय माने आंहा हौवानि अननायखौनो मोनला आरोना खोनाबायना जों हिनजावफोराबो हौवाफोरनि अननाय लुबैयो बे गाननाय जोमनाय होबानो जे जाजोबो बे नङा दसे सम जोंजोंबो गोदै रावै रायलायनांगौ गोदै रावै रायलायाबाबो दसे सम जोंजों सम बाबेन होनांगौ बेरायनांगौ फुजाफोराव थांनांगौ मेलाफोराव मुभिफोर नायनांगौ बबेबा रेस्टुरेन्ट हटेलफोराव जाहैनांगौ
बबेबा उदां जायगायाव बेरायहैनांगौ बेफोरबायदि लांनांगौ आरो हिनजावफोरखौबो बे न' सिङावनो खामानि मावबाय थाबा जागोन आरो ओरैनो बे जिउआ मोनसेल'सो दा बेनिखायनो जमा जमा बेरायनांगौ आरोहाय सानफ्रामबो नङाबाबो दसे समनि थाखायथ' बेरायनो हायोना मा नोंनालाय जेब्लाबो फन जेसेबांनो खामानिया एरदों एसेबांनो थाखा फैसा आरजिदों एसेबांनो नोंहा फना फैनाया बारा जादों बाल नोंजों हाबा जास्लायस्लाय सासे दुखिया हौवाजों हाबा जानायबानो जागौमोन आं सरेले हाफां खामानियानो बिराद प्रेसार जाथारनानै दङलै खामानि नङाबाबो जायाना खामानि मावाबालाय माखौथो जानांगौ जाखोब्रा माखौथो गथ'फोरनि थाखाय बानायनानै होलांनांगौ जाखो खामानिखौथ' मावनांगौ नोंना नांगौनि बारा मा उन्दुना थानाय मानि खामानि बेलाय सिमां मानि खामानि हेलौ बिल्डार हेलौ मिस्ट्रि बेफोरबायदिसो आंबोथ' खामानि मावोना अब्लाबोथ' नोंजों दान्दिसे सम बाबेन होनो गोसो जायो माइलाय खामानि बेलाय देलै दिनैथ' आं फुजायाव थांनो ओंखारदोंना नोंजों रागा जोंनांलाब्रा दा फुजायाव थांबाबो नोंना फनानो फैबाय थागोन हालासो आं नोंनि फन फैनायखौ थिखादार हौवा बिजनेस मावनाय हौवा लाबाथाय बिदिनो जामारो नांगौनि बारा फन नङैनि फन दे फनखौनो आङो फ्लाइट मुडआव खालामना लानोसै आं नोंखौ फन फ्लाइट मुड खालामनो खोन्थायाखै दे एटलिस्ट हिनजावनोथ' दसे टाइम हो दस्रा हौवाफ्रा मालाय गावनि बिसि फिसाफोरखौ लानानै थांदों दसे बेरायहैदों नोंहा हेलौ आमोखि बिदिल'सो दे गारिखौ स्टार्ट खालामहैनोसै आं फैदो आं दिनै फनखौनो रायलायथारला सेंग्रा समनि बायदिथ' नंखाला मानसिया दे सेंग्रा बायदि जाफिननांला अननायालाय हाबानि उनाव एसेबाबो बोरैबा सोलायलांखायो होमबाबो हिनजावनो दसे सम टाइम होनांगौ आरो मोजाङै मा नङैनि फन रायलायबाय थानाय बेलाय माथो अखासो हासिगोन नामासै दसे उनाव अखा हासिगोन बायदिसो मोनदों आंबो जानोहाय बोथोरानो बोरैबा खुमलावलावसो जाथारदों सन्थला नोंना देहाया बारा मोजां नङाहाय डाक्टरा नोंखौ रेस्ट लानो होदों आफा नों न'आव थाहैथ'दो आलै जेबो जायाखै बिदि जेबो जायाखै होनना बुंनायावनो बांसिनसो जालाङो आयै नोंबो थांदो आफाखौ लानानै आं मादैखौ कल खालामगोन दाहाय मादैयाबो फुजा नायनो फैखादों हाबाब नों हारसिं हागोनसे मानो हाया जानो आं जिलापिखौ फानजोबनानै थांगोन फानजोबनो हायाबाबो जेबो नङा दे जे एसे हायो बेखौ फानबानो जाबाय आरो अखा बोथोराव जागोन दे आयै नोंसोर सिन्था खालामनाङा ना आं दं आरो मादैयाबो दंखायोना आं मादैखौ फन खालामगोन मादैया दाहाय फैखागोन होननानै बुंदों नोंसोर थांदो दे होमबालाय सरल'आबो बिबैजोंसो दंहैयो बेखौबो लानानै थांनोसै आं दे थांदो नोंसोर बेसे खस्थ' खालामबावनो नोंसोर मालाय आंबो ओरैनो देराखैना बेखिनि खामानिखौ हारसिं मावनो हालायि आरो मादैबोथ' दंखायोना जिलापिया नांजोबबा हामसिगौमोनहाय जा एसेखिनि हायो फैसा मोननायानो बहानि बोथोरासो बोरैबा जाथारलायबाय नै आंहा अखा हाबाबोथ' लांदांसो मादैखौ कल खालामनि र' नै माथो मादैना फनाबो सुइच अफसो मा जालायखो बेलाय दा अखाया हानानै होयोबा हारसिं मा खालामगोन आं जारलासोहाय माखासे खामानिफोरखौ हारसिंबो मावजाया माथो अखा हायाबा हामगौमोन आरो आं दहाय एन्टनिअखौ नुनाय बायदि मोनदों माबायदि दङबा एन्टनिअआबा खेबसेसो बेनि खबरखौ मोननायमोनब्ला बेसोरा आंनि थाखायनो हस्पिटालाव थाहैनांदों आं एसेबां मेसेज हरबाबो आंनो रिप्लाइबो हरला मा खालामनानै दङ नों एन्टनिअ नोंखौ जोबोद मिस खालामदों नों जेराव दं मोजाङैनो था एन्टनिअ आं सोरखियाव गाखोहाय आं जि गियो जेबो नङा दुम्फा फै गाखोगोन आं गाखा फैहाय जेबो जाया आं दंना बेफोर सोरखियाव खर' गाज्रि मानसिफ्रासो गाखोनो हायो जों खर' मोजांफ्रा गाखोनो हाया आं गाखोआ बिदि सोरखियाव आं गाखोनांगौबा थैखागोन आं जेबो नङाहाय दुम्फा जेबो जाया आं गाखोथारा आं गाखोआ मानो गाखोआ फै गाखोगोन आं गाखोआ बिदि सोरखियाव आं गाखोनो गिसोगारो आं गाखोआ बापावै दुम्फाव सोरखि गाखोनो गिदों नामा नोंलाय आयौ गियाबा जायोहाय नै फाग्लि आंखौ सोरखि गाखोनो लिंगासिनो आंहाबा बेसे गिदों हगार मानो बुजिया जेबो जायाना आं दं नाङालै खर' गिदिंला खालामनाय मानसिफोरखौ बेफोराव थिखोनाङा मा जागोन मा थागोन ओरैनोबा दिनफोरा मोजां नंखाया बेनि सायाव सोरबा सासेया खस्थ' मोनबा गासिबो खस्थ' मोनफायो सोरखिनिया सोरबा हासुलागोन खिलागोन गासिनाबो नांलाजोबगोन बाथो बेफोरखौ बाथो औहाय आंहा जि गाखोनो गियो ओरैनोबा जि खर' गिदिङो जिउआनो गहां मोनलायो बिदि सोरखियाव गाखोबा आरो सोरखि गाखोनो लिङो आं हानाय नङाहाय आं गैथारा बिदियाव दुम्फाव फाग्लि दुम्फावा सोरखियाव गाखोगौमोन नाङा जोंना जुनियर थफेरा मा दुखु मोनगोन नाङा गाखोआ मालायनि गाखोलि खालामनायखौनो नाहर नै मानसिफ्रा बापावै मा नुनांगौ नुहुरदों आंलाय गुमैयाव मा राजा मानो मास्कखौ गानासै नोंलाय मास्कानो बहाबा थाबोबायना दालाय मा खालामनांगौ जाखो माथो खालामबावनांगौ जाखो दालाय
मानसिफ्रा नुबाथ' जाला खालामसिगोन आंखौ आंनि लाखोन्दा मार्क्स दं बेखौ लाबानो जाबाय अच्छा बारु थाइबानि लारु हर बाप्पा हनै मास्क गानलायब्रबबाय ससमा गानलायब्रबबाय देन्जार खाथ्रा मानसिलै इयो होद मा सोरखियालाय दाबो गिदिङाब्रा जानो मानो दाबो गिदिङाखैथाय ओहो बेथ' दरजासो नङा होनलाय हापां आरो सासेयाथ' हिनजाव गुन्दा अमा राजासो बे अमा राजाया बिदि आरो जात जात खालामना लानो हायोलै बेबो मानसिया दरजा आखला माथो मोजांथार नोंसोरना गैलालै गैला सोरबा नुनांगौ सोरबायासो नुफैलायबायलै दा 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 नोंसोर ओंखारगोना ओंखारा नोंसोर बेफोरबायदिसो मावफैगासिनो दङ ना अमा राजा ओंखारगोना ओंखारा बोराय मांगांगां जानानै नोङो हिनजाव गथ' गथाय थाखानानै सिख्ला मानसिजों बेरायदों आरो नोङो दरजा गालि दलते ओंखारबो नों मास्क टाक्स गानलायलायथारदों ना अमा राजा नोंखौ सिनाया सानदों नों बायदि गुन्दा मानसिखौ आङो सायखंखौबो सिनायो नोंनि बायदिखौ मिथिबाय ओंखारबोगोना बा नोंसोर दा माबायदि बिब' मोननांगौ मोनफ्लांखोब्रा नोंलाय बेनिहाय गुमै आब' खेंखेंथार दाथ' आंखौ आब' बुसिगोन गुमै मा खालामबावनांगौ दे आं र' माबा मोनसे गोसोखांदों माबा मोनसे बुंबानो जाबाय बोरैबा जमासो लोगो मोनलायदों होननानै बे गाखोनायाव आरोखि दै जों सानैजों जमा फैदों होननानै खोन्थानाङा आरो बे आं नोंनो बायना होनाय बुस्थुआ बेखौ दिनै लांथ'नाङा नों न'आव मिथिबाय गुमै आंनि गिफ्टफोरखौ नांगौ गाबोन लाब्रा गाबोन दा लांबाथ' नोंबोआथ' एकदम दाउट खालामथारगोनलै जोंखौ आरो न'आव मिथिबाथ' खम गरम जागोनलै बेनिखायनो एसे थगायला खालामदों नोंबो माबा मोनसे थगायदों आंबो माबा मोनसे थगायनोसै मिथिबाय मा मोनदों ओंखारगोना ओंखारा नोंसोर ओइ अमा राजा रागाबो जोंथाव मिनिथावबो आं हले बोराय मानसिफ्रा हाबा जाखानाय मानसिफ्रा हिनजाव सिख्ला लाना बेरायबा दोखोरागाजोंलै बुनो लुगैखायो थफिराम माखौथो नायबाय थाखो आंनि बदल बुबानो जाबाय नोङो नाङा फुजायाव बुलायनाङा रागा जोंग्रोनि आं ओइ मोसौ बोराय एसेबां गांसो गोरलै नागिरो नोङो गांसो बोरायफोरखौ जाबाबो थोला नामा नोङो ओइ नोंसोर जेखौ सानदों बिदि नङाब्रा जोङो बोरोलै गारि सालायग्राया सोरखिखौ सालायग्राया बोरो आं हले हाबा जानाय हौवाफोरा हिनजाव सिख्लाफोरजों बेरायबा बिराद थिखोना रागा जोंखायो आं गावबो बिदि नङा मालायखौबो बिदि जानायखौ आं सुखुवा ओइ मालिक झुलाथ' बन्द' करि दे अमा राजा गवा नोंसोरो गवा ओइ दरजा आं जेखौ खालामनो खोन्थादों जेखौ थगायनो होदों थगायदै नङाबा रैखा गैया हाफांसो बियो हाफां आं गावनि हिनजावखौबो एसेबां गिया बे हाफांखौ गिनांगौ जायो पलिटिकेल माबानि थाखाय बारा थिग नङा बेना खर'आ मा साजायलायगासिनो नामा माबायदि थगायनांगौ होननानै हाफांसो आं नोंसोरनि थगायनायनि बाहाना बाजिया सोलिया ओंखारबो माबा ओंखारबो ओइ थुख्लायनांगौआ थुख्लायगोनलै अमा राजा ओइ बे थफिरामाबो नांजाफालायबाय साला हिनजाव सानै नागिरना होगोन र' आं बेनो होमबासो बियो दद्र जासिगोन मानसिया ओंखारनांसिगोन जानाय नंला साला सोरखिया खारनाय मोनब्ला जोंखौ नुनाय नङामोन ना इसोर पापिफोरा सोरखियाबो दाबो खारा गानाय सोरखिया गाहायथिंजायसो थांगासिनो गाहायथिंजायसो थांमारगासिनोथ' आरो बेहाय गुमै ओंखारनोसै माबा बि होननांगौबा होननोसै थगायनोसै आं जेखौ बुंदों बेखौनो बुं जागोन दे गुमै जारलासोलै खामानि थाबाबो बेरायनो फैनाया बिदिसो जाबाय मा नायाखोब्रा हाफां आं बिदि नङाथ' नङालायनो गाव बिदि मा एसे गुन्दालै नङ मा एसे थास' सिख्ला लायलाय बेरायग्रा आं रावखौबो सिख्ला लानानै बेरायाखैब्रा जोंना मेगन गैया नालाय नोंनाथ' मेगनानो गाज्रिखाना नों ससमासो गानो हाबांनि मेगना गाज्रि जाबायानो दे नाथाय आंनि मेगना दिमागा मेलेमा खोमाया गन्थङा गासिबो मोजां नोंनि उत्पाता बारा जाहांबायानो इलेक्सनाव मा देरहाखो हिनजावनि लाइन लानो नागिरलायबाय नामा नोंबाय आं बिदि नंथारालै मालाय सेंग्रानि बाहागोखौ आं बेफोरबायदि जेबो नोजोर होआ आरो आं सोरखियाव गाखोहां जानायावनो बेखौ लोगो मोनबायब्रा ओमफ्राय ओइ दरजागालि नों मानो हारसिं बिजों गाखोफानाय बोरै नोंनि लोगोफोरा आंनि लोगोफोरा आंखौ गारनानै थांजोब्बाय बा नुबायना बाहानाफ्रा नङा बिसोरो आंखौ सोरखियाव फज'नानै गावस्रा बहाबा गोमाहैबाय आं रागा आरो दुखु जानानै हारसिंसो जिरायबाय थादोंमोन बेवहायनो गुमै अमा राजाया फैदेरबाय माथो बे हारसिं नालाय आंखौ सोनानै होबाय बिसोरो बेवहायनो गाखोदो होननानै बे आंनि दाय नङाना मा एसे मोजां फिल्मनि डायलग लिरब्रबखो नोंसोरलाय आरे नंगौब्रा नंगौ ओइ नार्जि बुदां बुजायलाय बुजायनो नार्जि बुदां जेबो बुजाया नोंसोरखौ दिनै बेना फन फैसिगोनसो दसे उनाव फन फैदों र' माबायदि जाथारखोब्रा अमा राजा नोंनो भट होयैआनो मोजां जादोंलै आंहा नों भट होआबाबो आं देरहाखाबायना नोंसोरनि नांगोला जेनबायथ' आं देरहाबाय आंनि अमा खर'जों नोंसोरनि नांगौ नोंसोरनि ट्रेक्टरा हायासैनो देरहानायखायनो नोङो जायखौ मेखौनो लानानै गिदिंगोन आरोना आरो नोङो ओइ दरजागालि नोंखौथ' आङो न'आवसो बुंहैसिगोन नोंबोथ' खम नङा बोराय हौवाजों लाइन मारिग्रा आं लाइन मारियाखै आब' आंबो लाइन मारियाखैना साला बुरबाव एम ए पास थफिराम बांद्राय दारायसै जोंना उन्दैया खोनासंनो हाया बावगारदोंसो माथो खालामनोलै बादालि बेफोरबायदि दुस्थ मानसि नुबा बोरैबा जाखाङो आंना खर'आ मालायनि न'खरनि खोथाखौ जेबो दाबुंहाय माने बुङा सानबाबो बुंफ्लांनांगौ जायोलै समाजनि मैलाफोरखौ नुबा सुस्रांजोबनो गोसो जायो नों हारसिंल' बेफोरखौ हाया मिथिबाय बेनिखायनो थौदो थांनोसै आंना उदैया बोरैबा मोनदों आच्छा दे र'
आंना हिनजावा दिनै बादा होनायखाय नोंखौ जेबो खालामलालै अमा राजा नेक्स्ट जुदि बिदि नुयो बिगुर खुगोन साला बिगुर खुगोन थौदो बादालि सना दुनियायाव नोङो माबायदि गोसो लानानै नोङो आंनि सिगाङाव बिदि गसंनानै दंबावो नोङो अमा राजा नोंहा लाजिनायथ' गैखाया बेखौ आं मिथिखायो नाथाय खोनासं आंनि एगेन्सै गसंथेयोबा नोंनि खामानि नोंनि रेपुटेसन नोंनि मान सन्मानखौ हाब्रुआव दोननोबो बारा गोबाव नाङा आंनो मिथिबाय ना हिनजाव दंखायो गथ' गथाय दंखायो आरो बेनि सायाव मा थासाव जाखाङो नोंहा नोंनि खिथुआ मा एसे गाराय दङ जायनि थाखाय नोंनो मुलि नांबाय थागौ ओइ जाम्बि आंनावलाय मा खिथुआव गाराय थालाबायनांगौ जाखो आंनि खिथुआ बिराद साइज नोंनि खिथुआ बिराद साइजखायनो नों जायनो नोंनि खिथुखौ खोन्थानो नागिरो ना नोंनि खिथुखौ रानलाबायनो नागिरो नों मा सानदों नों मा फोरमायनो सानदों नों सिख्ला लानानै बेरायथिंगोन सिख्ला लानानै नोङो बिजों लाइन मारिगोन बेनिफ्राय नों उन्दै सेंग्रा सिख्लाफोरनो मा फोरमान होनो नागिरदों जायनि थाखाय दानि गथ'फोरखौ नुदोंना नोङो नोंसोरबायदिया मोजां गियान होयैयावनो गथ'फ्रा मा जालांखो सोरबायदि एमएलए मन्थ्रिफोरना लामा बानायनाय बानायना होनायाल' नोंसोरनि खामानि नङाना समाज बिजोङाव मा सोलिखुमादों आरो ट्रेन्डिं हिसाबै मा सोलियो लाइमोनफोरा इयुथफोरा माजों दैमा बायदि बोहैलांफागासिनो बेखौबो नोजोर होनांगौ गावजों गाव गादि सेलायबाय थाबाल' जाया नों दा पावारा फैबायना बयनिख्रुइ सिगांसिन नोजोर होनांगोन नों इयुथफोरखौ लाइमोनफोरखौ मानो होनोबा दानि उन्दै गथ'फ्रा लाइमोनफोरासो जोंनि उननि बर'फोरनि मा बिफोरो सिनस्रि हारादा बेफोरखौ दानो मजबुत खालामनानै होखायाबा गावनि गांनाय उखैनायखौल' नायबाय थायो हा नों खिथुआ इसेबां मा होनदोंमोन ना थास' गोसोमनि आथाखौ फोनानै लाबाल ओइ हाफां नोंजों आं बिदि बुंजाबाय थानो हाया मिथिबाय आंहाबो मान सन्मान दं आंहाबो गांनाय उखैनाय दं नाथाय बिदि होननानै आङो बेरायनो मोना बे नङा नोंनि गांनाय उखैनाया आंनि बिनानावासो जाबाय हिनजाव दंखायो हिनजावजों थां मानो सिख्ला गोरलै लानानै बेरायनाय बेलाय हा गैलालै माथो नांलायनाया बारानिफ्रायसो बारा जालांबायब्रा मा खालामबावनांगौ जाखांलाय दालाय हाफां सना थौदो सोरखियाव गाखोहैनोसै सोरखियाव गाखोनो नुवाखै बे दरजा गालि आरो अमा राजानि आखलखौ नोंथ' जेबोखौनो बुंखाया अमा राजा मा आखलब्रा नोंनालाय आरो दरजा गालि मा बेफोरो गुमै आंनि लोगोफ्रा आंखौ गारनानै थांदों गुमै आं बेजों बेरायनो होननानै बेरायाखै औब्रा जों सानैया ज' फैलायाखैब्रा बोरैबा लोगोसो मोनलायदों फोथायाबा आंनि बडिगार्ड आरो आंना पुलिसनाव सोंबानो जाबाय बिसोर खोन्थाबानोखि मानिगोन फैसा होनानै दोनखादों नों सोरबा सोंबा बिदि बुं होननानै अमा राजा नों मा सानदों नोंखौ आं मोजाङैनो सिनायो मिथिबाय आरो नोंनि अस्थादबाजे ससमाया खुनो माखु नों बे ससमा गाननायनि आन्दोआव नोङो मिनिगासिनो दंना नों आं मिनिबा आंनि खुगाखौ नुवामोन होमबा मा थिक नोंनि खुगाया मिनियाखै जानो हागौ नाथाय मेगनाथ' मिनिदोंना ओइ चला जान होनोलै नों साला हापां लायला जामायला माथो रामायण महाभारतसो जालायगासिनोलै आरे मिनिफ्लांनो ओंखारबायलै सरि नों हाजोआव जौसो मिनिदों अमा राजा दरजा गालि ओइ दाउज्रेम ओरै फै नों आंखौ बुगोनसो बुआबा आखाइ खबनांसिगौ आरोना नोंखौ बोराय हौवाजों लाइन मारिनायनि जै होननानै ओइ बिदि नङाब्रा नोंनि बिनानावा आंजों लाइन मारियाखै नों बुंबानो जागोन नों बायदि मानसिया गावनि उदैखौल' नायबाय थाग्राया मा रायजोनि मोजां खामानि मावगोन नोङो नोंनि थाफ्लिखौ नोंनि खिथुखौ सिगां फाहामग्रा मिथिबाय डाक्टरनाव थांनानै नोंना मानलु मानला बेमारा बारा जायो आरो नों जिबायदि खालामदोंना हांग्रि मानसिखौसो रायहैसिगोन आङो हौवाखौ माबायदि दोनदों नों होननानै गैला बिराद गाज्रि नांलायबायलै गोमबार माबा मोनसे खालामनांसिगोन थांदो माबा मोनसे खालामहैदो आफा नों बेवहायसो गोमानानै थाफैदों आरोना नों दसे नांखौ गाननानै बहा थाङोब्रा साला मानो बिदि बिफाखौ गारि थाङो नोंलाय बेसे नागिरदों आं नोंखौ नागिरना मोनैनि जुलायाव दसे जुलिथ'नोसै होननानै आङो बे सोरखियाव गाखोदोंमोन आं नोंखौ बुंखादों माथो आं हासु नंखादों होननानै बे खियाव गोमानानै थायो आरो नों नुबाय आं हारसिं नङा होननानै बुंबायना आंनि फिसालाबो फैफादों ओइ एमा राजा बेसेबां टाइमाव नोङो बिफाजों दङमोन आरो बेसे टाइमसिम हासुखो नोङो बेसेबां मिनिट माने आं आफाजों दंखायोमोन आरोना आफाया सोरखियाव गाखोनो होनायखाय आं खर' गिदिंनाय मोनोना ओंखायनो एसे हासुहैनोसै होननानै आं थांदोंमोन माने बेयाव नागिरना फैबा नुबाय नै आफाया नोंसोरजोंसो रायलायगासिनो दं होमबालाय माथोबाव जाबाय होमबालाय दरजा गालि थौदो नंगौना नङाथाय नंगौ मादै नंगौ आं आफाजों दंखायोमोन नंबाबो नङाबाबो जि नुदों आङो बेखौथ' आं मालाबाबो खोमोनो हाखाया आरे दरजा गालि मा मोनबाय थादों नों आंखौ बुगोन बुवा दे बुवा फै अमा राजा फिसालानि सायाव नों गावखौनो गबाय बायदि दासानखा आंनि नोजोरा जेब्लाबो नोंनाव थागोन मिथिनानै लाखा आफा माबायदिब्रा नोंलाय मा बायदिब्रा नों ओमफ्रायाबो दसे बेरायनो लुगैना बेनिखायनो बेरायफैदोंमोनब्रा नों आंनि सिगाङाव बाना बाजि खालामनो हालाय आफा आं मोनथिजोबखायो नोङो दरजा गालि मादैजों दासाननैसो लाइन मारिगासिनो दं होननानै नाथाय आं मा खालामनो बिफा जाहैबाय आरो फारसेथिं बिमाखौबो दुखु होनो गोसो गैया बेनिखायनो बिमानो खोन्थायालै आं आरो नोङो बेफोरबायदि हमजाला मानो खालामजानो गोसो जाबाय थायोलै आफा आं नोंनि आखलखौ मा खालामनानै मोजां खालामबावगोथाय न' बारा जाबाय मा न'आव थांनोब्रा सानैबो जुला गाखोनोसै सोरबा नुनांगौबा नोंनि भिडिअ फट' भाइरेल जानांगौ सेसखासै ओइ साला दासो नोङो देरहादों बेवहायनो गावनि आखलखौ बिदि खालामबा रायजोआ मोजां मोननाय नङा आफा थुदो नोंसो आंनि बिफा ना आंसो नोंनि बिफाब्रा दिनैनि थाखाय आं नोंनि बिफा
आफा होननानै साननानै लादो मानो होनोब्ला नोंनि आखला एखनबा बिराद बांद्रायलै आफा गोमबोर आफाखौ न'आव दोनहैना फैनोलै आङो नोंबो आं बेवहायनो थाथ'नि जागोन दे होमबालाय नों थाथ' आं फन हरगोन आं नोंनो आफा आखाया गरम आच्छा बारु थाइबानि लारु माथो बेलाय थांफैदेलायसो दसे बेजोंनो रायलायहैनि आं